ओमफ्राय माथो बेंगलिजों हाबा जाखो नोंहालाय? बिदिनो हाबा जाबाय। बिदिनो ओमफ्राय गामियाव नैबे गोगो सेंग्राबो दंखुमायो आरोना नै बे न'खौ नुबा नोंथांमोना माने मा सानगोनथाय मिथिया खिन्थु बेयाव मानसि थायो दै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खनसे बरायफिनलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं आरोना इसोरनि अननायाव आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि पन्सायत बिनिनो एसे साहाथिंजाय 70-80 मिटारसोल' जागोन आरोना बेवहाय माने गोदोनिफ्रायनो ओरैबायदि रायजो जाबोनानै दं नाथाय जेबो सुबिदा गैया जेबो माने माबा गैया आरोना माने लाइ लथर गैयाखौनो होनना बुंनांगोन बिराद बोसोर जाबाय बिराद गोबाव जाबाय बिथांमोना बेयाव रायजो जाबोनाया थेवबो जेबो कानेक्टिभिटि गैया आरोना मोजां सुबिदा गैया थ' बिथांमोना माबायदि रायजो जादों नोंथांमोनाबो नाय आसरित मोनगोन आरो नोंथांमोना नायबाय दिनैनि जुगावबो जुदि बेबायदि रायजो जाबोयो मानसिफ्रा बेखौ नुब्ला नोंथांमोना गोमोगोन आरोना थ' बेखौनो आं नोंथांमोननोबो एसे फोरमायनो होननानै बे भिडिअ लाबोनाय जादों आरोना नोंथांमोना नायब्लानो मिथिगोन भिडिअ माबायदि जागोन गामिया नैबेनो आं एसे माने गामिखौ खाथियाव फैनानै बेबायदि देखायबाय आरोना नोंथांमोना गामियाथ' बिराद दुब्लि गेजेरावसो दं ओरैबो गामि दरसे बिराद गोजान ओरैबो गैया नैबेबो माने मानसिनि न' नङा बेबो ओरैनो दंफां गोजासो माने न'खर गैया आरोना ओमफ्राय नैबे गामिनि एकदम साहा दं बिराद गोजान बेयावबो मोनसे गामि दरसे दं आरोना ओमफ्राय नैबे मोनसे गामि दरसे माने नैबे गामिया जाहैबाय एकदम माने दुब्लि गेजेराव माने लैथो गेजेरनि मोनसे दिप बायदि आरोना खाथि खाला जेबो माबा गैया माने सब दुब्लि गोजा ओमफ्राय नैबे जिथुनाखि लामा बे लामायाबो बारा बावाखैनो सिगांथ' बे एकदम फिसा माने माबाजोंसो थाबायोमोन जाहैबाय बे माने बे माइ गायनाय आलिया नैफोरबायदिमोन आरोना नैफोरबायदि माने बिदिजोंसो थाबायोमोन जाहैबाय गोदो ओमफ्राय बे लामायाबो माने बावाखै जानाया गोदानसो दा खोन्थागोन बिसोरो बेसे गोबाव जादों नोंथांमोना नायब्लानो मिथिगोन भिडिअखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय आं एसे सिङाव थांना खोन्थानोसै नोंथांमोना नायब्लानो जाबाय गामिखौ बेबायदि नुगोन आरोना बै नङा नैबेनिफ्राय गामिया थ' सिङाव हाबनानै नायनोसै गामिखौ माबायदि न'खरफ्राव हाबनो जुजिनोसै आरोना सोरनावबाफोर मानसिफोर नुगोना नुवा मानसिफोर नुनाय न'खराव हाबनोसै गामियाथ' बर' गामियानो बारा न'खर गैया गोदो द्लाम दंमोननो न'खर हाबबाय नै बिसानाव न'खरसो जों मालाय थिमा नायलायगासिनो दं ओरै एसे साहाथिं थांनानै नायबावनोसै आरोना माने न'खर बेसे दं माबायदि न'खरनि अबस्थाखौ नायग्रोनोसै नै बिस्रानि न'खरसेयाव हाबफैबाय आं नै बिस्रा मालिकआ नैबेनो फै नोंबो फै बेबायदि आरोना गामियाव न'खर बेसे दं जोंना न'निल'सो ओरै बै न'खरसेया लायसो जाम्बा लद' गद' बेबो थायो न'आवनो दं नै न' गैया दा अबाव थायो ओंखारलांबाय हाजिरा मावनो ए हाजिरा मावबाय थायो थ' गामियाव हाबफैबाय गामियाव माने नायफैबाय आङो गामिथ' नंला जेनेबा न'खरनैल'सै आरोना ओमफ्राय रायजो दं गैया नोंस्रा दङ न'खरनैजोंनो रायजो बबेजों अ बै माबाजों ज' आरोना आदसा आदसा अ बिसोरजोंनो ज' हौवाफ्रा मा खामानि मावो सानावलाय जोंहा दंफां दालाइ दानफायो दंफां दालाइ दानफायोना दंफां हायो दंफां दालाइ दानफायो बिदिनो माबा माबि खामानि मावो ओमफ्राय आं मोनसे बुस्थुखौ नुदों दै नोंसोर गामियाव दिनैनि जुगावथ' केरासिन गैला हराव माखौ सुनानै थायो नोंसोरलाय सलार नोंसिनाबो सलारा दं आरो आं नै दानि नायदों आं दानि बिराद सिन्था खालामना फैबाय थादोंमोन आरोना माजों अर सुयो बिसोर हराव सानबाय थादोंमोन आरोना बेसो साथिथ' गैला केरासिनथ' मोनला गथ'फ्रा बेसे देरखो इसोर सानैयानो नोंसिनालाय बबाव दं सासेया ओइ हिर' ओंखारबो ओमफ्राय गामियाव नैबे गोगो सेंग्राबो दंखुमायो आरोना नै आं माने नुबाय थाखायो मिथिखायो होमबा माने गामिखौ आं बै माबायाव अरिजिनेल गामि खाथियाव थायो सानदोंमोन आरोना मोनबाय बियो दा बेयावथ' बिदि न'खरनैल' न'खरथामल'सै नालाय बेयावथ' बिदि गिदिर फरायनाय गैया रावबो थ' हास्रि हुस्रि आरोना सब बेलेगाव खारलांजोब्बाय माने नैबाव गामिया माने फिसाखा नालाय आरो न'खराबो बारा गैखायामोन सिगाङो सब खारलांजोब्बाय आरोना बेनिफ्राय माने लामानि कन्डिसनफ्रा मोजां नङा नालाय दिनैनि जुगाव माने कारेन्टनि माबाफ्राबो बेब'स्थाफ्राबो गैया नालाय ओंखायनो माने जेबो सुबिदा गैया नालाय गारनानै खारलांजोब्बाय आरोना ओमफ्राय बे गामिया खै बोसोर बेसे जुगनिफ्राय दंलै बे गामिया गासै बोसोरनिफ्राय दङ नोंस्रा आवगोल इयाव नुखायोमोन होनबा ना न'खर बेसे दंमोन आवगोल इयाव जोंहा खारबो जेनेबा न'सेल'सैमोन ओमफ्राय इसा
गासै न'खरसे दंमोन न'खरबेसे दं जेनेबा फार्स्ट टाइम माबायाव बे जाम्बाफोरजोंनो न'खरब्रैमोन आरो न'खरब्रै ओमफ्राय आवगोल लामाफ्रा माबायदिमोन सिगां जेनेबा आवगोलनिया लामाया बिराद गाज्रिमोन एसे मोजां जाबाय खोनानै मोजांसो जादोंना दा मोजां जानानैसो खारजोब्बाय मानसिफ्रा सिगां लामा गाज्रियावनो खारखाजोबनाय बिसोरो कारेन्टबो फैया ओमफ्राय माबाबो गैयाना दा कारेन्टआथ' दाबो गैया बारु दा लाबोगोन होनदोंना लाबोआ होनदों कारेन्टखौलाय दैज्लाङाव माबा फैदोंमोन फैगोन ना फैयाथाय दा गथ' गथायफोर लेखा फरायनांगौ जायोबाथ' दिगदार जायोना साबेसे दं लेखा फरायग्राफोरलाय जोंना सानैल' एसे सानै सासेल' गिदिरा थाखो बेसिमखा थाखोनिल' मा अहाय फरायो बर' ना बर' हारसायाव हारसायावसो फरायबावबाय बर'सो फरायनांगौ लामानि थाखाय हारसिं थाखायनो थांनो नागिरा दैज्लाङाव दै देरोना बै हाखराबो मबाइलफ्राबो चार्ज होयो मबाइला मालायनाव होयो मालाबा इयाव सलाराव होजायो नोंसिनालाय जोंना सलार गिदिर दं दा मबाइल फिसाना गिदिर जाबाय मबाइल फिसाना गिदिर नोंस्रालाय जोंहाना गिदिरमोन गिदिर लाङो जोंहाना मालिकआनो लाङो बेलेगाव होयो न'आव थाबाय थाया जायो दंफां दालाय दानफायहैयो माबा माबि खामानि मावनो थाङो नोंनालाय ओइ बाबु मबाइलावबो चार्ज होयो खोन्था गाज्रि जाबाय मबाइलखौथ' लानांगोन ना होमबाबो साननैसोनि उनाव दा बावबो चार्ज होगोन कारेन्ट गैयाबा नङा होमबा मालायनाव होयो मबाइल गिदिर लाबाबो बिगुमैनाव थाङो दे जेनेबा मालायनि होनायाथ' होबाय र' जेनेबा बेथ' नों लाइफ टाइम नंलाना मालायनि होनायाथ' न'आव होनाय बायदि जाया न'आव थानाय बायदि जाया दिनैनि जुगाव कारेन्ट गैयि न' माने बुंनो थाङोब्ला जोबोद दुखुनांथावलै खै बोसोर जाखो बेखौ लामाखौ खोनाया दा बोसोरथामल' आरोना बेबायदि एकदम जेन थेन मानसि थाबाय जायो ओमफ्राय थेला नारजागोन आरो बाखि जेबो नोङो सालायनो हाया बेबायदि आरोना ओमफ्राय गय बिफां माबा थाइजौ बिफांफ्राथ' नुवाखै नों बोरायलायबाय थ' बेबायदि आरोना गामिया बेबायदिनो आं माने एसे गामिया एकदम दुब्लि गेजेराव न'खरनैल' नालाय न'खरथाम बा न'खरब्रै जाजानाय आरो जेनेबा बेलेगाव खालामनाय माखासेया थ' आं ड्रनफोर लाबोयोबा मोजां देखायनो हागौमोन नोंथांमोननो बे गामिया माबायदि अबस्था एकदम दुब्लि गेजेराव थिख'ख' आरोना ओइथिंबो दुब्लि ओरैबो दुब्लि ओरै साहाथिंबो दुब्लि खोलाहाथिंबो दुब्लि एकदम दुब्लि गेजेराव माब्रै बेबायदि रायजो जाफैनाय बिसोरो बेखौ आं मिथिनो हाला आरो नैबो बेबायदि सलार दं माने जायगायाव कारेन्ट गैया नालाय बिसोर माने सलारजोंनो सोलियो आरोना बिदिनो हरफ्राव सुनानै दोननाय लाइट सुनानै दोननाय बायदिसिनाफोर बेफोरबायदि सलारजों जेन थेन माने सोलिसाबो जेन थेन ओमफ्राय माथ' नोङो दानि जुगाव कारेन्टबो गैला नालाय लोगोफोर गामिखौ नुनानै नोंथांमोना माबायदि मोनखो आं माने बिराद दुखु मोनफैबाय आरोना बेबायदि गामियाव आं मालाबाबो फैफेराखैमोन अथ'स' बे गामिया जोंनि नैबे नोलोबारि सकनि बारा गोजान जाया एखेबारे माने 700-800 मिटारसोल' जागोन आरोना 1 किल'मिटारबो जानाय नङा बायदि मोनदां थ' बेबायदि बारा गोजान जाया बेनि ओमफ्राय बे गामिखौ जों मानो नुवा मानो माने फैफेरनाय जाया बेनिबो मोनसे एसे जाहोन दं आरोना नैबे गामिसिम फैनाय लामाया मोनसे समाव ओरैबायदि गाज्रि माने लामा गैयाखौनो होनना बुंनांगोन बै माइ गायनाय लामाजोंसो थाबायोमोन दैज्लां बोथोराव फैनो हाखाया बेयाव गावसोरसो माबायदि जायो बे मिथिया आरोना ओमफ्राय नैबे दा मेसेंखाय एसे मोजां जादों ओमफ्राय नैबे जिनिखि आं थाबायबोनाय लामा बेखौ माने खोनाया बोसोरथामसो जाबाय होनदों आरोना बेबो गुसेब लामा बेखौ माने बोसोरथामसो जानायनि दा एसे मेसेंखाय एसे मोजां जादों आरोना थाबायनो ओमफ्राय बेयाव जिथुनाखि न'खर खारबो दंफैयोमोन सिगां सोब बेलेगाव खारलांजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे न'खरनैयाल'सो होनना बुंदों न'खरसेखौथ' आं देखायबाय ओमफ्राय नैबे आंनि उनथिंजाय न'खरसे दंबावो बेबो माने नोंथांमोना लामाखौ नायबा बिराद फुराना आरोना नायबानो सिनायगोन बेसे समनिफ्राय बेसे गोबावनिफ्राय रायजो जाबोनाय बेखौ नोंथांमोना नायब्लानो सिनायगोन आरोना आं देखायलांसै न'आव अबस्थाया माबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय आं बिस्रानि न'खौबो एसे देखायनोसै होननानै बिसोर बेखौ लेंबोबाय माने दानि आं बिसोरनाव थाहैनाया बिसोरनोमोन नोंथांमोना नै गयफोरखौ नाय आरोना गयफोरखौ नायबानो सिनायगोन बे गया माने ओरैनो नुयोब्ला माने बिराद फुराना नै गयफ्रा जोंनि हजों फुराना गामियावसो बेबायदि फुराना गय गैया आरोना खांखिनि जालायनो नागिरलायनाय गया समनिफ्रायनो माबायदि गावसोरसो रायजो जाबोदों गावसोरसो मिथिलायसिगौ आरोना देलायनो सिला गेजेरावनो गय गोजानै बेबायदि आरोना नै न'आ सरकारनि न' मोनगोन ना मोनाखै नोंस्रा मोनाखै सरकारनि न'बो मोनबावाखिसै ओमफ्राय खेथि मावगोन ना मावा नोंस्रा न'आव देग्लायसो मावदों आवगोल मावामोन ना मावाखैमोन न'नि हा ना मालायनि आदिसो ना नैबे दुब्लिथिं अबेनि माबाया मालिकआलाय अबेनि ना आबर नङा राभा मानसि
न'नि अबस्थाखौ नायदो आं दहायनिफ्रायनो बारे बारे बुंगासिनो दं आरोना एक्सुवेलि कारेन्ट गैया नङा होमबा ओमफ्राय मोनसे एखेबारे नोंथांमोननो देखायबावनोसै आरो आं ना नैबेनि सिद्दारै साहाथिंजाय न' गंसे दंबावो नै बेबो माने न' सासे मानसिनि न' आरोना नै बेखौ नाय नोंथांमोना नुबा आसरित जागोन आरोना दानि जुगाव बेबायदि न' दं नायलायनो दानि जुगाव नै बेबायदि न' दं आरोना बे न'खौ नुबा नोंथांमोना माने मा सानगोनथाय मिथिया खिन्थु बेयाव मानसि थायो दै मानसिखौ नुबा आं नोंथांमोन देखायगौमोन खिन्थु बेयाव मानसि थायो दा गैथ'वा मानसिया बेलेगाव हाजिरा मावहैदों आरोना नायलायनि बे न'आव मानसि थायो नायलाय नोंथांमोन नायलाय बेफोरखौ माने रावबो नायस'ना नुवाखै दिनैनि जुगाव बेबायदि न'आव जुदि मानसि थानांगौबा मा जागोन नङा होमबा बेबो मानसिया एसे गोरों नङा जेनेबा जाम्बा जाम्था मानसि जोबोद दुखुनांथाव न'फोरखौ नायोब्ला जायगाफोरखौ नायोब्ला ओमफ्राय आं बिनि थिग साहाथिं नैबाव माबा मोनसे नुहुरबावदों दै बिथांमोना नायब्लानो जाबाय बिनि जिथुनाखि गय बिफांफोर औवाफोर बारि बागान ओरैबायदि फुराना आरो बै नुहुरनायफ्रा नै बेफोरखौ नायलायनि गयफ्रा एकदम खांखिनि जाजोबलायनोसै माने जोंनि हजों न'खर माने गोदोनि फुराना न'खर रायजो माबायाव फुराना माबायावसो बेबायदि गय बिफां गैया आरोना खिन्थु बेयाव बेबायदि फुराना दं माने बे बिफांखौ नायब्लानो मिथिगोन बेसे समनिफ्राय बेसे गोबावनिफ्राय बिसोरो बे जायगायाव हाग्राबारियाव बेबायदि रायजो जाबोदों आरोना साबेसे जाखो ओमफ्राय सानै गथ'फ्रा सानै देलाय रानि थाखो बेसे मोनखो बर' रोंना रोङा কৈ দে আকৌ नाजाने কৈ दे আকৌ ए কৈ दे আকৌ बिराज কৰিব লাগে नो मानसि नङा ओमफ्राय नोंलाय फरायना फरायाखैमोन आङो बारा फरायाखै 6सिमल' फरायदों 6सिम फरायनाय ओमफ्राय माथो बेंगलिजों हाबा जाखो नोंहालाय बिदिनो हाबा जाबाय बिदिनो हाबा जाबाय बर'फोरजों हाबा जानांगौ बर'फोरजों हाबा जाबा मोजां जागौमोन ना जाना संखियाखौ खमायलायबायना नोङो सासे ओरै बर' न'खरसे ओरै बेंगलि न'खरसे आरोना बेबायदि अबस्थाफ्रा बिसिना बेबो बेल बिफांमोन खोमा नै दानफैबाय माथो दानफैखो थिगानो जाबायलै बेल बिलाइखौ नांसोगारगौ हौवाना मा नाम नामखौ खोन्थादो दे एसे नामा जगन्नाथ बर्मन जगन्नाथ दुलै अखर होनो ओरैनो गाबज्रिनाया ओमफ्राय आसोल नामा जगन्नाथ बर्मन सिनायो आं थांबाय थायो अखरनि बिसि आरोना बियो बेवहाय माने मा जायो मधुपुराव मिक्सार नालाय मानसिफ्रा आंथ' दिनैसिम माने जोंनि नोलोबारि पन्सायतनिबाबो बिसोरखौ माने सोर बर' सोर बेंगलि सोर मा नेपालि सिनायानो आं माने एखे गासिबो बर' रोंगौ गासिबो सोब भाषाखौनो रोंगौ नालाय मिथिया आरोना मालाबाफोर डकुमेन्टसखौ देखायब्लाल' सिनायो बेबायदि अबस्था सोरबा बिदिनो होनो नों मानसिया हारसा ना मा जाखो मा बर'बो होनो हारसाबो होनो थ' बिदिनो नोंसिनियाव आं बहुद मानसि नोंसानिखौबो आं बिदि बेंगलि होनना मिथिया दा बेंगलि बर' रायलायो नालाय बिदि माने बेयाव माने सोब बिदिनो गोजा नोंसोर दंफां दालाय दानफायनाय होनबानो बयबो सिनायखायो आरो दंफां दालाय दानफायग्रा थ' मेन साननो लागाया बेनो आरोना ओमफ्राय न'खौथ' नोंसोर सरखारनि मोनाखैना मोनथ'वाखै ओमफ्राय नों भट होगोना होआ आंना भटार लिस्टआनो गैया गैथ'वा माथो बानाय इसिना दं आरो माथो बानायाखै दाबो बिहावनाबो दं ओमफ्राय इनाबो दं आंनाल' गैया बिहावाबो थायो इयावनो दा गैया न'आव ओमफ्राय जेनेबा साबेसे जायो जेनेबा न'खराव दायो 3 जायो 7 जायो बे गथ'फोर सानैखौ लानानै ओमफ्राय बिखुनजोफ्रा दं बिखुनजो गैया बिहाव दं जुमाय फाग्ला बोरायानो आरो मिथिखाबाय बेबायदि अबस्थालै आं माने दुखुखौ बेखौनो मोन्दों आरोना दिनैनि मुगायाव मबाइल मोनसे चार्ज होनो नोङो कारेन्ट गैयाब्ला फारसेथिं ओरैजाय केरासिननि जुगाबो थांबाय बे बुस्थु ओमफ्राय नों सोरबा एसे लोमजाबायोब्लाबो नोङो लांनो मानो बुहुद सुबिदा गैया आरोना बेबायदि एखेबारे जोबोद बेकवार्ड होनना बुंनांगोन ना आंबो फैफेराखै दिनैसो माने जोनोमनिफ्राय माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो बेयाव सोरबा मानसि बिदिनो जागा नायनो फैबाय थायो आं दाख्लै फैनो नागिरदोंमोन आं बैसिम फैखांबाय आं खनसे ओमफ्राय उनाव थांसै होननानै टाइमा मिलायखाय फैयासै गिसोगारो मानसिफ्रानो लामा गिगोनथ' आरो सोरबा माबायदि जायगायाव थायो नोंसोरलाय होननानै दाथ' नोंस्रा अयभास जाबाय थायो खिन्थु जोंनि एकदिनिया दिनै फैनायफ्रासो आसुरित जाबाय नै जायगाखौ नायनानै दाखालिबो गय हाननाय मानसि सानै फैदोंमोन माबायदि थायो ना होनदोंमोन नोंसोरलाय साखनरा हाबगोन ना होनबाय थाबाय सिखावफोर हाबनानै जुदि दुब्लियाव खारलांनांगौबाबो नोंसोरो ना होसोनानै मोनो ना मायो बिदि
जायो ओमफ्राय जुदि बायसान्स जुदि नोंसोर मालाबा निदि दङ होमबा हारसिंफोर जायोब्ला गिना गिया नोंसोरलाय हारसिंफोर जाबाबो बारा गिया बारु गिनायालाय हादावग्रा अभ्यास जालांबाय जे जोंना बेखायनो माने गिना गिला सोरहाबा मालाबा इसराबो न'खरसेयाबो गैया जायो बबावबा थाङो ओमफ्राय नोंस्राबो बबावबा हौवाफ्रा खामानि मावनानै गोबाव जाबोयो नोंसोरथ' बिदि गथ' गथायखौ लानानै हारसिं जायोना ना सोरबा थायो बांसिननो ना माने गाबख्रावबानो खोनायो ना मायो बिदि जायोना एथ' गोजान गोजान ओरैबो ओइथिं साखोला गोजान गोजान गाननाय खाथियाव न'आनो गैया दा हिनजाव मानसि हारसिं मालाबा न'आव बिदि जायोना ओमफ्राय गाबख्रावबाबो खोनायै जायगा एकदम बोरैबा साननो लागा आरोना थ' लोगोफोर माने गामिखौ नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो आं माने एसे मोजाङै हौवा मानसि थायोब्ला मोजां जागौमोन आरोना हौवा मानसिफ्राव थानानै मोजाङै सोंजोबनो हागौमोन मोजाङै डिटेल्स मिथिगौमोन आरोना आंबो हौवा मानसि गैया नालाय न'खराव बेखौ रावबो बिसोरबो गोदान गोदान हाबा जाफैनायसो बे न'खरसेयाबो खारबोनायसोनो थ' मोजाङै देखायनो हायासै आरोना जायखिजायाखौल' मोजाङै फोरमायनानै खोन्थानो हायासै आरोना ओमफ्राय जायगाखौल' खोन्थालाबायनोसै आं नोंसोरनो जायगाखौ नै बेबायदि गामिया नै लामाया बेबायदि दं नै एखेबारे लामानि कन्डिसन गैया जेबो नामावल' लामा ओरैबायदि ओमफ्राय बेफोरबायदि दङ आरोना हाग्राबारि दा साम सान आरोना ओमफ्राय नै बिथिं फुख्रि दङ गामियाव थांनायनि मेन प्रब्लेम लामाया नैबेनो जाहैबाय नै बे ओरैबायदि गोथौ हाखर बे ओरैबायदि गोथौ हाखर नायलाय बिराद गोलाव आरो गोथौ गोथौ बिराद गोलाव नायलाय नै बैसिमखा नैबेसिम बे हाखरनि थाखायनो बे गामियाव थांनायनि जिथुनाखि कानेक्टिभिटि बिराद गाज्रि आरोना दैज्लाङाव माने मेसेङावखायसो बेबायदि जादों ओमफ्राय दैज्लाङावथ' दै जायो एसे बुंजोबो ओमफ्राय थांलाय फैलाय बेनिखायनो सुबिदा नङा आरोना नायलायनि ओमफ्राय बैयावबो बिराद गोजौ मानखोनांगौ जायो मथथे गारि नैबे मोनसे आं दानि देखायनाय हाखर ओमफ्राय नैबे मोनसे हाखर ओमफ्राय बेनि थिग नैबे नैखौ नायो नैबे बिराद गोजौ हाब्रां बेनि थाखायनो माने बेयाव थांनायनि सुबिदा जेबो गैया आरो ओमफ्राय गारि मथर लांनानै जों डेभेलप खालामनो हानाय जेबो सुबिदा गैया नैबे कालभारखौ होनो हायोब्ला खिन्थु बेयाव थांलाय फैलाय लामाया मोजां जागोन आरोना नैबे नायबानो जाबाय एथ' गिदिर हाखरखौ दा बोरै